बा नालाय बिखुनजोआबो दाउ बिदै दैनायखौनो दाउ जोख्लिखौनो होफैस्रोलायथारो बिजामादैनो ओमफ्राय बिजामादैयाबो बुंबाय गोथाव जायो बिदियासो जालायबावो नाय ओमफ्राय गस्लायाबो हिपहपनि लायबावसो मोनगानबावदों Pita. Ayo di mak. Moongood. Maba, mandang Toniska bibi moनाव थांनो ओंखारबाय मोनालायबाय खामानि एकदम खामानि हेब्रे मेब्रे मोनानानैबाबो थांनांसिगोन दा नै उपाय गैया ना सारनानै लायगोन जोङो तनिska बिबै मोनाव ने तनिska सिरि थालायबावो तनिस्काया उन्दुखांलायबावबायसो नेनानैनो थांसै तनिस्काया आबै मोनाव मोनफैबाय गेलेबायबो तनिस्काया मोनफैनाय लोगो बा गसंलायथारदों नै फुला मोनदों हट आंनो हट मामा हट पुतुलाखौ आंनो हरा मेगना जोंजोबोलै लाइट होबाथाय आंनि इस लोगो आंनो हट तनिस्का हरदो हरा आं लानोसै ओइनि आबैया मास्लाबबावबाय नै आंनि मानि थारमादों गासो बा आव नै आहा लानोसै नै आव Ayo sulele bawa. Salam. Aw udah deh. Aw lah deh mama. Aw lah. Aw. Udah deh. Mana? Untung syuk dah berbalik. Mana? Okay. Oke. Ada फैगासिनो मोन नै तनिस्काया नै गेलेदों नै आबैमोननाव लोगोफोर दसे सम न'आव जिरायनानै गावनि मबाइलाव 10-15 मिनिटसो टाइम होनानै जुदि 2,000-3,000 डेलि इनकाम खालामबाय थानो हायोब्ला बिनि अनगा गोजोनथाव बाथ्रा मा दंबावो नङा होमब्ला नोंथांमोना बिनि थाखाय जेबो जिंगा सिनांगौनि गोनांथि गैया आंनि भिडिअनि डिसक्रिप्शनाव मोनसे लिंक मोनगोन नोंथांमोना बे लिंकआव थुनानै बे एप्सखौ डाउनलड खालामनानै लाग्रोबानो जाबाय बिनिफ्राय नोंथांमोना मबाइल नाम्बार होनानै रेजिस्टार खालामनानै लाग्रो बेनिफ्राय नोंथांमोना बेहाय गेम गेलेब्लानो रोजा रां खामायबाय थानो हागोन आरोना बिदिब्ला लोगोफोर बेखौ बोरैहाय खालामनांगौ आं नोंथांमोननो खिथालांगासिनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आं दा एप्सनि सिङाव हाबबाय लोगोफोर बेनिफ्राय नोंथांमोना नैबे आइडि नाम्बाराव थुनानै मबाइल नाम्बार होनानै रेजिस्टार खालामनानै लाग्रोबानो जाबाय नटिसआव थुनानै नायनो हागोन नैबे फार्स्ट वेलकाम रिचार्ज बोनास दङ 100 रुपिसनि रिचार्ज खालामब्ला 100 रुपिस बोनास मोननो हागोन बेहाय 1000 नि खालामब्ला 300 रुपिस बोनास मोननो हागोन बेबो माने टाइम लिमिट होखानाय दङ नै 9 AM to 2 PM नि गेजेराव रिचार्ज खालामब्ला नोंथांमोना बेसेबांखिनि बेनिफिटखौ मोननो हागोन आरोना लोगोफोर नोंथांमोना बेहाय फार्स्ट रिचार्ज खालामब्ला रिचार्ज खालामनायनि बोनास माने 10% बेनिफिट मोननो हागोन नोंथांमोना बेवहाय नोंथांमोना टेलिग्रामाव थांनानैबो टेलिग्रामाव जइन जानो हागोन बेवहाय गेम गेलेनायनि माखासे टिप्स फोरोङो नोंथांमोना बेखौ गेलेयाब्लाबो नैबे VIP आव थुनानै नायब्लानो जाबाय साइन आप बोनास डेलि क्लेम खालामबाय थानो मोनगोन नोंथांमोना डे 1 डे 2 डे 3 बिदिनो डेलि क्लेम खालामबाय था गेम गेलेनायनि सिगां नोंथांमोना शपआव थांनानै रिचार्ज खालामनानै लाग्रोबानो जाबाय बेवहाय आङो 1000 नि रिचार्ज खालामखाबाय नोंथांमोनाबो रिचार्ज खालामनो हायो बेहाय खमानो 100 200 300 500 1000 3000 5000 8000 सिम रिचार्ज खालामनो हायो नोंथांमोना एड क्लिपआव थुनानै रिचार्ज खालामनानै लाग्रोबानो जाबाय गेम गेलेनायनि सिगां नोंथांमोना नैबे नायनो हागोन स्पर्ट्सनि दङ ड्रागन भार्सेस टाइगार 7 आप डाउन माइन्सनि दं कार दं जु दं क्रास दं ब्लेक जेक दं राम्मि दं लुडु दं टिन पार्टी दं आन्डार बाहार दं नोंथांमोना जि गेमखौ गेलेनो गोसो बेखौनो गेलेब्लानो जाबाय आं दायो सबसे इजि ड्रागन भार्सेस टाइगारखौ एसे गेलेनाय देखायनोसै नोंथांमोननो आं दायो ड्रागन भार्सेस टाइगाराव थुबाय नोंथांमोना नायनो हागोन नै प्ले नावआव थुबाय आङो गेमा दायो स्टार्ट जाबाय लोगोफोर आं दायो टाइगारथिं 50 रुपिस होनोसै नोंथांमोना नायनो हागोन नै आं टाइगारथिं 50 रुपिस होबाय नोंथांमोना दसे उनाव रिजाल्टखौ नायदो बेटिं स्टप जाबाय नै आं टाइगारथिं लगे देरहाबाय एबार आङो होबावनोसै एबार आङो ड्रागनथिं जागोन बायदि मोनदों एबार आं ड्रागनथिंनो 50 रुपिस होबाय लोगोफोर नायदो रिजाल्टखौ नै आङो
देरहाबावबाय ड्रागन चिं होनायाव आं एबार लास्ट गेम गेलेबावनोसै एबार आङो अबेथिं होनो आङो ड्रागन चिंनो होबावबाय ड्रागन चिंनो जागोन बायदि मोनबावदों नै आं देरहाबावबाय बेनिफ्राय नोंथांमोना देरहानाय रांखौ उइद्र' खालामनो थाखाय नैबे बिबार बायदियाव थुदो बेनिफ्राय लबियाव थुनानै होब्लानो जाबाय बेनिफ्राय नोंथांमोना नैबेहाय उइद्र' अपसन दंखायो उइद्र' अपसनाव थुदो नोंथांमोना बेंक एकाउन्ट एड खालामनानै लाग्रोनांगोन बेहाय आं दायो एमाउन्टखौ दोनसै 1143 बेनिफ्राय डाइरेक्टलि उइद्र' थुबाय आङो नै लोगोफोर लगे साक्सेसफुल जाखाबाय नोंथांमोना आंनि उइद्र' रेकर्डखौबो नायनो हागोन नै आं बेसेबां उइद्र' खालामखो नायदो लोगोफोर बा नालाय बिखुनजोआबो दाउ बिदै दैनायखौनो दाउ जोख्लिखौनो होफैस्रोलायथारो बिजामादैनो ओमफ्राय बिजामादैयाबो बुंबाय गोथाव जायो बिदियासो जालायबावो नाय ओमफ्राय गस्लायाबो हिपहपनि लायबावसो मोनगानबावदों बिखुनजोआबो जि बासिलायना होयो आरो ना गस्लाया मोनामदों नामा साफा नंगौना नङा होलायना मोनामसुलायना होलायथारदों बिबोनाबो मदारु मोनखायो 시리즈 작은 걸 아픈데 네. 김치 푸딩 거라요. 그만 딱 그. 비타민 다우 사오가시면 나이네. 먼저 시간. 나? 문제야 봐. सैमाया जि मोजां थाखादोंमोन दहाय खिथुन खिजा ओमफ्राय फट' खेबनो नागिरदोंमोन नै खिजा ओरै इयाव बडिगार्ड बायदि थादोंमोन आरोना ओमफ्राय गैया फैगारबाय अराव सावनायनि मजायानो आलादा 로켓 마봐 만당 넘쳐나이 나는 보드야बो गाबबाय दाउखौ नुनानै 자. 음식. 기수나 달래고 오네 이카 작은 누나. 작은 내게 살아이 소슬림네 됐던 거다. 눈 칼바니 시샤이가 왔으니 गोराबाय दायो लकेल दाउ ने दाउ नङालै मा होनो बिदै दंलायबावोसोमोन नै बिदै फिसा दंलायबावोसोमोन हनै बडिगार्डआबो हनै सोला सोलाया बुगासिनो माला मोनजागोन जादों उनाव थोरसिबांसो लाबोनाय नालाय दे गोदाबाय था माबार उखैनाय आमथारला जानो लुगैनाय आमथारला 검사는 살자 이제 피다 검사는 빨리 मोनगोन मा होनदों नोङो ओइ नै बाबाया ओइ नै नाहरलाय बेंगा आयौ फिसाजोआबो नायबावो नाय ओइ हनाय बोखादों मादों हनाय गस्लाखौ हनाय दे होनदो दे होन दे